जाखांनानै दसे उन्दुनायनि सिगां सिगां लाइट फैलायबाय ना गामि साइड नालाय थाब थाब जायो थाब थाब उन्दुयो आरोना फुङावबो एकदमबारे सारिथासोआवनो सिखारो सारिथा पासथासोआवनो सिखारो आरोना एसे नेटपेकखौबो माइनास खालामसै होननानै लाइट फैलायबाय आरो दिनै सोर सोर लाइभआव फैदों अननानै कमेन्ट हरलायलायदो दे एसे रायलायलायसै बारा साथिया साथिया मोनबायलै नै लाइटआ ओरै जाबासो साथिसिगोन गोबाव जाबायमोन लाइभ होयैया लाइभ होबाबो रावबो नायाब्रा हौवाफोरनि लाइभ होनायखौ भिडिअखौ ओंखायनो होनोबो बालायलाङो सानसुमा बसुमतारी एक्टर बादि नुदों दिनै आयौ थेंकिउलै एक्टर बादि नुदोंबालाय जों बोरायनायखौल' बबाव एक्टर बादि नुबावनोब्रा जालालै मेगना सानफ्रामबो मबाइल सेरै सेरै कम्पिउटार सेरै सेरैनो मेगनानो जाला एकदमबारे खाथियावथ' नुला एकदमबारे गोजान लाबासो नुयो बे मबाइल आरो कम्पिउटार बे मोननैया जाजोब्बाय मानसिफोरनि मेगनखौ थाम्फै सैबायलै माथो बोरै जाबावसै बिलाय दे लोगोफोर सोर सोर नायदों कमेन्ट हरलायलायबानो जाबाय दे नङाबा रावानो ओंखारालै रायलायनो
बयबो कमेन्ट हरलायलायबासो रायज्लायनो गोसो जायोलै लोगोफोर। बोथोराथ' दिनै ओरैबायदि गरममोन बाब दा एसे खमायनाय बायदि मोनबाय आरो। दलद थाबाय टेनसनसो ओंखारोलै। रावबो कमेन्ट हरा माथो लोगोफोर। कमेन्ट हरलायलायदो एसे रायज्लायलायसै। नङाबा आंल' हारसिङै जाम्बा बादि रायज्लायबाय थानाय जायो। मा बुंनो मा मानो जालायलायो। जाय जाया लाइभआव फैदों कमेन्ट हरदे लोगोफोर। गगा मोनबायलै मैया अखा सिजानानै। दा मोनायाव गुजुसिगोन बायदिसो मोनबाय आं। गारमा थाबथा थाबथा जागासिनो। कारेन्ट थांसैसोलाय जोंथिंना बावलालाय कारेन्टआनो थाथेरा। मैयाथ' दाबादिबा कारेन्टआनो भल्टेजआनो गैयामोन। बे आंनि बेक साइडआव हाग्रा बारायजोबसैलै लोगोफोर खिन्थु गिथाव बाथावनो। बे क्रस सेरनायथिंजाय बे क्रस सेरनायथिंजाय एकदम हाग्रा बारिजोब सालबारि बागान हाग्रा बारिसो बिसोरो बिथिंजाय बे न' खिथुआव गिथाव बाथावसो। न'नि सारिउफालेयानो हाग्रा बारिसो। औवासुं बागान साल बागान माबा माबि बागान दंलाजोबथारो। हाग्रा गेजेरावल' आंनि हारसिं न'खरसेल'खा।
सियायबाय थाबाय उन्दुनो ओंखारनाया आयौ दासो 10 मिनिट जादों माथो लाइभ होनाया आधा घन्टा लाइभ होनोसै आराम उन्दुनोसै दा खयथा जाखोथाय 8:20 आं दहाय एसे सिगाङाव बिदिनो आधा घन्टासो सिगाङाव आं फेसबुक नायदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय मोनसे भिडिअ नुदों आङो सासे हौवानि आरोखि ना भिडिअ ओरैबायदि बुंखादों बियो माने हौवाफोरखौ बुंदों आरो हौवाफ्रा खालि हिनजावफोरखौल' लाइक शेयार कमेन्ट खालामो फुरा नायो आरोखि भिडिअफोरखौ बिदि फास 10 मिनिटबानो 70-80 गाहाम माबा शेयार खालामना होयो होनलायनानै एक्सुवेलि बे खोथाया नंगौबोदां नंदां नुनानै जों हौवाफोरजों हौवाफोर माने सापर्ट खालामलाया आरोना ओमफ्राय बे सेंग्राया बुंदों जों हौवाफ्रा मानो हिनजावफोरनि गाहायाव थानांगौ बिदि आरोखि बेनि बुंनाय मथे हौवाफोरसो खामानियाव जाहैयो मायो बिदि माने एसे जकिं टाइपआव बुंनाय बादि जादों आरो ना बिनि बुंनायबा हौवाफोरजों हौवाफोर सापर्ट होलायलायनानै हौवाफोरखौ खामायहोनाय आरोखि जेनेबा एक्सुवेलि आंबो बिराद थाल खालामो खालामनाया हौवाफोरनि भिडिअखौ बिराद खम नायो हौवाजों हौवाथ' नायखायानो आरो हिनजावफ्राथ' नोङो लाइकबो होलाबाया सोरबा सोरबा डाइरेक्ट बोखोलांबाय थागोन बे हौवाफ्रा हले जै हिनजावफोर बा जिखुनु जाया सिख्लाफोरनि भिडिअफोर नुबाय लगे लगे लाइक कमेन्ट शेयार खालामखायो सोरबा सोरबा खिन्थु आंना साननाय बायदि नङालै आरोना लोगोफोर आंनि फेसबुक पेज बा इउटुब आं नायनाय समाव जायनि जाया गोदान आं नुदोंबानो आं बेखौ साबसक्राइब लाइक खालामना हरगोन आरोना बर'जों बर' बिदि खालामनानै होजोबो आं खिन्थु आं दस्राफोरनिखौ बिदि बानाया जों बर'फोरनिखौ हले आङो गोदान आं नुबानो होखायो आरोना आं बेखौ बारे बारे बुंबाय थाखायो बे आं सोरनिबा फेसबुक पेज नायनायाव सोरनिबा गोदान नुदों डाइरेक्ट बेखौ लाइक होना हरगोन आं आरो इउटुबावबा बेखौ डाइरेक्ट साबसक्राइब खालामना हरगोन आं ओमफ्राय कमेन्ट लिरना हरगोन आं लाइकबो होगोन आं गुबुनखौ नङा आरोना आं खालि बर'फोरखौल' खालामो बेबायदि हिनजाव जा हौवा जा आरो आंना खिन्थु दा बयबो नोङो गाव गावबागाव फेसबुक इउटुब सालायबाय थायो नालाय मालायनिखौ नायनो टाइमानो जाया आरोना बयनाबो बिदि जायो गावबागाव फेसबुक भिडिअ बानायना हगारनाय बेबायदियाव बांसिन टाइम थाङो आरोना दा हमना ला नै आं दा लाइभआव होगासिनो आं मालायनिखौ नायनो टाइमानो गैला बे लाइभआवनो थागासिनो आं दा बिदि जायो आरोना सोरबायाबो लाइभआव होदों बा सोरबाया माबा भिडिअ इडिटिं खालामदों बा माबा खालामदों रावनिखौबो राव नायनो टाइम मोनलायलाया आरोना बिदि जानानै दं दा बयबो एक्सुवेलि आंनि साननाय बादि जाबा माने सिख्लाफोर बा हिनजावफोरनाव बांसिन भिउस जायो जानाया हौवाफोरनियाव भिउसआ बिराद खम भिउस शेयाराथ' फ्राय जायानो होनजायो
लाइक साफा सानै हरो आरो ना ओमफ्राय दा हमना ला नै आंनावनो 15 मिनिट बारबाय गैया नै जिर' सासे कमेन्ट हरदों आरो बाखिथ' गैयानो लाइकबो गैया कमेन्टबो गैया खिन्थु आंनि जायगायाव दा सोरबा सिख्ला मोनबा लगे लगे शेयार लाइक कमेन्टआ फरायबा फरायख'नो हायि जाबायमोन आरोना आंबो नायो नायनाया मानसिफोरनिखौ खिन्थु बहुद नुबाय आंबो हौवाफोरनियाव एकदम बिराद खम जाखायो लाइक शेयार कमेन्ट शेयारखौथ' बाद हो लाइकआनो जाया कमेन्टखौबो बाद हो खनसेल' ओरैनो जुदि नोङो खनसेल' ओरै थक थुना होनांगौ बाहाय माबा लस जागोन बादि साननानै थुआ आरो नारखोलांबाय थागोन बेबायदि आंनि साननायावथ' लाइक कमेन्ट होनाया खुनु गिदिर बाथ्रा नङा लस जाया मानो होनबा नोङो नेटआ अलरेडि नायबाय थाखागोन माइनास जालांबाय थाखागोन नेटपेकआ लाइक होबादि नोङो खेबसेनो बुरजा नेटपेक माइनास जागोन बे नङा उन्दुनो ओंखारलै लोगोफोर रावबो कमेन्ट हराबा हारसिङै गावखौनो जाम्बा मोनखायो लाइभआव फैबाथाय नायग्राबो गैया सोरबा सोरबाथ' मिनिखायोसो नुफ्लांबा जाम्बाया लाइक गैया भिउस गैया लाइभ फैलायबाय नुजालायबायसो सानखायो जोंफोरनिखौ टाइम पास आरोना बे जाखांनानै दसे जिरायनायावनो बेखौ लाइभ होनायालाय माथो लस जादों नङा होमबा बेबायदिसो सोरबा लाइक हरबायलै सासे आं बुंनायखौ खोनाहैनानै गैला गारमाया थाबथा जाजोब्बाय नोंना माबाया मोनबाय लेखा गोमानाया हा सोर लाङानो हा कबिन सोर कबिन खंख्रिं फिसाला मानो लाङानो मानो सोलाय मोननांगौ मालायनिखौ जाम्बि ओमफ्राय मास्टारा रायासै लोगोफोर आंनि फिसाजोनि माने स्कुलनि लेखा खाथाफोरखौ माने सासे गथ' क्लासाव सोलाय सोल' खालामनानै दोनजोबनानै लानानै थांदों आरोना बेखौनो सोंदां फिसाजोआ नागिरबाबो मोनैनि गाबफ्रामलायनानै मैया न'आव जोंनो खोन्थाफैबाय ओमफ्राय जोङो हेडमास्टारनाव कमप्लेन हरदों नालाय फन हरनानै हेडमास्टारा दिनै चेकिं खालामनानै दा कयताखौ मोनबाय दा गांसे मोनबावाखै ओमफ्राय बे सोलायग्राया अबेनि मानसियालाय मानोथो बिदि सोलाया बे मास्टारा ओमफ्राय जेबो होनासै हिनजाव बुनो नागिरदोंमोन बे मानसिया उन्दैसोना उन्दैसो क्लास 8 बा बुगौमोन ओमफ्राय नोंना गासिबो मोनजोब्बाय
खाटा गांसे दंबावोमोन। माबे खाटाखौ बे टिउसननि नट्स खाटाखौ मोनाखै? टिउसननि नङा लाग्रा खाटाखौसो स्कुलनि कुइसनसो दंमोन बेखौसो मोनाखै। ओमफ्राय बेखौ मोनाखै? ओमफ्राय माबे माबे गोमायामोन ना? मा माया गोमायामोन? हिन्दीया आंनि लोगोनाव थांफादों। रसमिना ओमफ्राय आंनाव गांनै फैदों इंलिसजों साइन्सजों। ओमफ्राय हरबाय नोङो? ओमफ्राय बेबो आंनो हरबाय खाटा गांनै लेखा गांसे थांदों ओमफ्राय होननानै। सोलायनानै दोनखुमाग्रा मानसिया सासेल'? औ। मानो खालामानो बेबायदि? मिथिया जेबो खिन्थायै खालि दोनखुमादों होनना खिन्थाना लादों। सोर सोरनिखौ दोनखोमादों ओमफ्राय गाव खोन्थाना लाजोब्बाय? सोर सोरनिखौ दोनखुमादों बै सुदेमनि सालायारिनिखौबो दोनखुमादों सोलायदों। ओमफ्राय मोनबाय बेनाबो? ओमफ्राय मोनबाय बेनिखौबो? बिसिना मालाय लोगोजों लोगोना मोनलायलायबाय। जोंनासो मोनफिनजोबाखै। आंना लोगोना फावथेन गंनै ना गंसे गोमादों। ओरैबायदि दुस्थु थायो गथ'फ्रा स्कुलाव। दरा फांहर दरा फांजाब। मा होनदों? दरा बोजाब। थाबखौनो ओंखारला नोङो। बे आवासा फैयोबो ना। गामि स्कुलाव क्लासाव सासे गथ'सा आरोना हौवा बियो लेखाखौ माने उल्थां फाल्थां खालामनानै सोलाय सोल' खालामनानै होजोबदों जाहैदों बिनिखौ बे बिनिखौ बैबायदि फरायनांगौ लेखाफोरखौनो। ओरैबायदि दुस्थ' मानसि थायो। दा गांसे मोनबावाखै जाहैबाय आंना फिसाजोना खाथाया। माने आउट खाथा मोनसेखौ मोनाखै जाहैबाय आरोखि। नट्स लिरख'ना लानाय दंमोन नामानो ओमफ्राय बेखौ खाथायाव एक्सट्रा लिरख'नो मोनाखैमोन जाहैदों लाब्रा खाथा ना मा होनो बेखौ बाव लिरनाय दंमोन जाहैदों। दा बिनिफ्राय न'आव लिरख'नानै लाफैनानै फरायोमोन आरो बियो। दा बेनो गोमाबाय। बाखि हिन्दी लेखा ना माखौबा मोनबायनो ओमफ्राय माबा मोनसे खाथा होनबावदोंमोन टिउसनाव लिरख'नाय नट खाथा नामा बेखौबो मोनफिननाय जाहैदों। थारमाने मैया जोङो हेडमास्टारनाव फनजों कमप्लेन हरामोनबा बेखौ मोनफिननाय चान्स गैलामोन आरो बेबादि। दा दिनै हेडमास्टारा माने बेखौ मोजाङै सोंनानै सोर दोनदों सोर लादों बेखौ मोजाङै सोंनानै दा खोन्थाफिनबाय जाहैबाय। बोथोरा माथो गरमथार। होद बिराद एम्फौ फैबायलै गोजौआव कारेन्ट बाल्बा। मा रायज्लायबावनो लोगोफोर माथो बोरो रावबो कमेन्टखौनो हरा भिउसबो जाया। पसिस मिनिट जाबाय बारा गोबाव गैला 5 मिनिटसो थाबाथाय दोननोसै लोगोफोर 5 मिनिटसोल' थानोसै ओमफ्राय आराम उन्दुनोसै गाबोन फुङाव सिखारनांगौलाय।
खानाया नै खामसावसाव थाव फुननाया खानाया खामसावसाव मोनायाव दुगैबा थाव फुनालां जियाव थाजोबो ओंखायनो एकदमबारे खामसावसाव नुखाबाय नै आठथा 40 एम्फौ फैबाय एम्फौ साथाम नायदों साथाम
अखा हाबा हामगौमोनलै उन्दुनायाव थान्दा आराम जानायनि। जि हाव हावसो। अखा हाबा हले गुसु आराम जागौमोन। हाबाब 2 मिनिट थाबावसै लोगोफोर 2 मिनिट थानानै बन्द' खालामसै आं दहाय 10 मिनिट होन्दोंमोनना बारबाय 2 मिनिट थाबावसै अनलि 2 मिनिट बिनि उनाव दोनसै। ओइस दै गांबायलै दै लोंनाया एसे खम जादों ओंखाम जाखांनानै। दोनथ'लायसै लोगोफोर बाय गुड नाइट लोगोफोर। सासे दङ दाबो ना लाइभआव दोनथ'नोसै दे लोगोफोर उन्दुनोबो ओंखारबाय माथो नै दोनथ'लायदिनि बाय गुड नाइट।